हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो बरायनाय जाबाय दिनैनि भिडिअआ ब्लग भिडिअ जानाय नङा आं दिनै मोनसे भिडिअ रिएक्ट खालामनो नागिरदों बे भिडिअआनो जाहैबाय लाब्रा बड' कार्टुननिफ्राय लानाय जादों बे भिडिअखौ बे भिडिअनि टाइटेलनि नामानो जाबाय अमा राजानि अलखद बे भिडिअनि अरिजिनेल भिडिअनि लिंकखौ आङो डिसक्रिपसन बक्सआव होनाय जागोन नोंथांमोना चेक खालामनानै नायबानो जाबाय थ' बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि अमारा जाथैनो थांबाया फासि नांनो होनना लांनाय दिरुङा गोफोन जाखो ना जखो ना लेवारसो लोगो मोनखो ना जिबौसो लोगो मोनखो मोदाय सिख्ला लोगो मोनखो साला मानसिया मा जानानै मा जादों बेफोरखौ पात्ता लायाखै आंखौ लाजिसो फोनांदों नोंसोर मानिखौनो बेबायदि मावखायोबा नोङो आस्सा सोमस्रि खाफाल गाज्रि नोंहा मा इसिबां खुसि हो मा इसिबां खुसि नोंहा नोंनि असाइस खामानिफोरखौ नुबानो मिनिनोसो ओंखारसै आं दाना साला आंखौ मोसाया जासिगौमोन मिथिबाय मानोथो जायासैनो मोसानाव थांनासो थां मानो जायाखै साला सुवाद अमा राजा दाउदै गला नों दुमफावखौसो हारसिं गारबोदोंमोन नङा होमबा दुमफावा बेसेरा नोंखौ बासायनो थांदों नों दुमफावसो उल्टा खैफोदाव खोलैनानै फैदों सैमानि लान्जाया जेब्लाबो खेंख्राखा अमा राजानि आखलाबो बिदिनोखा सोमसि बारा बुंबाय नामा नोङो मा बारा बुंदों आं थिगखौसो बुंदों दा ना बारा ना खम गोलोन्दां अमा राजा थैनो होननानै थांनानै थैनो रोङा बिखो फादुरा अंखा बिखो हिन्जाव साइज अमा राजा दाबो थैयाखै नों मालै हाफां जाखाफैनानै गारियाव संख्रि सारलाना होफैलायबाय नामा नोंलाय गारायनिनो बिफाखा माथो नोंहा गारायानो जाखाबाय थाखायो बेथ' गोदान बाथ्रा नङाना जेरै माइसुमनि बिफा अमा राजा खुरुनि बिहाव अमा राजा सिख्लाफोरनिसो सालमाय बियो सिख्लाफोरनावल' बाग्रा आरो खिथुआव खुजालि गोनां बेना खिथुआ मानखांबाय थायो आरो बिदै गनो रोङि दाउसो बियो नारजिबदां नोंनिनो आंखालमोन आंखौ जावनो थाखाय नोंनिल' आंखालथारमोन नोंबो जावफैबायना आरो बे खोथाखौ दाउला राजानाव सों दाउलाया बिदै दैयो नामा दाउलाया बिदै गयोना गवा आं मिथिया खिन्थु आं दाउला नङा आं जाबाय दाउला दाजाब राजा समान दाउला राजा दाउला राजा दुरबल मानसिफोरनि खाजा जेरै दुरबल मानसिफोरासो दाउलाखौ जायो दा बेमार गोनांफोरासो अमा बेदर जानो हाया ओइ बेमारि दुरबल मानसिफोरासो लोमजाबासो लोमजानो नागिरबा लोमजागाहांबा ओइ दाउलाफोर नागिरो दाउजोफोर नागिरनानै जायो जोंफोरबायदिखौ जानो थाखाय गोहो नांगौ मिथिबाय अमा जानानै बेसे गोहो मोनखोब्रा नोंलाय माथो थैनोखौनो हायासै ओइ बमर' थैनोखौ आं मालाबाबो गिया थैनायासो अमा राजाखौ गियो अमा राजाखौ थैजानो गिनानैनो थैनाया फावसायनानै खारलाङो बेनिखायनो नैबे अमा राजाया बारग'यो मिथिबाय बान्था होदोलै अमा राजानो दंफां थुख्रानि बान्था खोथायाव बेखौ रावबो फेजेननो हाखाया दंफां थुख्रानि बान्था होबावबायसो मानसि बावनाय जाबावगोन बेखौ सेन्देलजोंसो समायगोनलाय सेन्देलनि मालाजों बेबो हिनजावफोरनि हिलजों जि समायखागोन गोदनायाव रिदिं रिदा आलायलायनानै बा सोमस्रि नोंल'सैमोन आंखौ लाजि फोनांनो सारा दुनियानो आंखौ दिनै मिनिदों दिनै नोंबो आंखौ मिनिबाय सोमस्रि नोंनिफ्राय आं बेखौ मालाबाबो हास्थायाखैमोन अमा राजा बावबाय नामा आंखौ खालामनायखौ नोंबोथ' आंखौ सानसे समाव मोदैजों लाबजों खालामोमोन हो मिनिनोनो मोनामोन माथो नोंजों थाफाबा दाम बेबायदि सानफ्रामबो साननि मोनानि फुंनि हरनि पियाज हाबाय थाबालाय गाबनो ओंखारखागोनखा बेनिखायनो आं बे पियाजखौ थाव गुदुङाव होनानै फ्राय खालामसै आं गोसोम जालायनाय मिथिबाय अमा राजा नोंसोर आंखौ दिनै मिनिदोंना आंनि हालोदखौ नुनानै नोंसोर दिनै हाजोबदों 32टा हाथाइखौ देखायदोंना नोंसोर रायजोफोर बेयाव अमा राजाया सोरलै आं अमा राजा बयनिबो खाजा बुं मा नांगौ बे भेलेन्टाइननि हाबाफारिफोरखौ आंबो मावलांनो नागिरदोंमोन आरोना जेरै मैया रज डेआवबो आं मानसिफोरनो रज होबाय बिबार होबाय रावबो लायाखै गाफ्लेजोब्बायसो आरो दिनै चक्लेट डेआवबो चक्लेटखौ जानानै सिख्लाफ्रा आंखौ जेबोखौनो बुंफिनासै जानानै बयबो खारजोब्बाय बेनिखायनो आं थैनो नागिरदों थैनायनि टिप्स होदो थैनाया गथ'फोरनि खामानि नामा साला वा रज डे प्रप'ज डे फालिनो फैदों नोंलाय ओइ अमा राजा दासो देरफुहांदों माथो खोमोनफोरानो रज'दोंना रज'आखै फाखना खंफोराव हा हिन्जाव गोसथोनो फैदों नों हा हिन्जाव गोसथोनो फैदों दानो रज डे प्रप'ज डे मानायनो फैदों दाउदै सख्रानिफ्राय गनायानो बारा गोबाव जायाखै हा दानो बुंखौ नागारना थांनो नागिरदों नों है अमा राजा दा आं थैनो थाखाय नोंनाव आइडिया बियाखैब्रा थैफ्लानोसो आइडिया बिदों नों मानो होनोबा थैफ्लानोसो थांबाय थायोना नोंथ' थैनो थाखाय थाङा बेनिखायनो आइडिया नांगौब्रा आंनोबो थैफ्लानानै खिथियोबा सिख्लाफ्रा आंखौ अनगोनदां ओइ गथ' आंनि खिथुआव अर लगायनानै आंनि खर'खौ दा दै गुदुं गोदौ हो मिथिबाय नङाबा बे दै गुदुङाव नोंखौ सोमब्रजोबगोन आं थां ABCD मोजां लिरनो सोलोङै थां
अमा राजा गोग्लैदोंदां नोंनो न'आव थांनानै गुगोलाव नायनानै सोरहैदां माब्रै थैयो थां ए बोरा बोरा बात करने वाला साला जंदू कहीं मा जाबावगोनलै अमा राजा नोंनि मान सन्मानखौ माथो दाखोरावसो गारनानै गालांबाय गथ'आलाय नोंसोर सैमा फाग्ला फाग्लिफोर ज' लोगो नांनानै सोंनाय बायदि आंखौ सोंखावगासिनो ना आंबो नोंसोरखौ ज' लोगो नांनानै आंखौ सोंबाबो गियाब्रा आंबो मोसासो मोसा अमा राजा मोसा बोरायखौलाय सैमाया गिखाया दा करेक्टखौनो बुंबायलै सोमस्रि नोङो करेक्टखौनो चक्लेट जागोन आं नोंनो दिनै मिन्थिबाय बे खोथायाव चक्लेट होगोन आं नोंनो हाय बामब्र आंनो चक्लेट नाङा आं चक्लेट जानो बायो आंनो टेड्डी बियारसो नांगौ बैयो कम्पु पान्दा बायदि फिथ्लासो नांगौ आंनो ओइ आं थानायावलाय मा मालायनाव बिनांगौब्रा सोमस्रि आं होगोन आं ओइ जायनो गिफ्ट होयो गासिनिफ्रायबो लाजोबगोन आं मिथिबाय दाउला राजा अमा राजाजों रिलेसनशिपआव थानायावथ' अमा राजा जेबोखौनो होआसै आंनो सिगां समावल' जारो सना जाफ्लाबाय उनावहाय सिख्लाफोरजोंल' लाइन मारिबाय थायो बेनिखायनो गारबाय आं बेखौ आच्छा नों आंखौ गारदोंना आं नोंखौ गारदोंलै ए बिदिबा नों आंखौ गारनो थाखायसो मोजां मोनखादोंमोन नङा होमबा ओइ बिदि नङा अमा राजा दा नों उरबाय था सोरखौ उरबाय था सानसे समाव नोंबो सोरबा सासेनि आदार जानांगोन मिथिबाय जागोन दिनै गल्डेन चान्स नोंसोर मा बुंनानै लायो बुंखा दिनै बेनो नोंसोरनि जोबथा सान बिनि उननिफ्राय आं नोंसोरखौ आंखौ माबा मोनसे बुंनो जेबो चान्स होला बेनिखायनो दिनै मा बुङो बुंखा बाम्पार अफार मा थैनो थांलायनोसै नामा नोङो एबार थैनो गोसो जायोबा जोंनाव सोंबानो जाबाय जों नोंनो मोजां जायगा मोजां आइडिया होगोन मिथिबाय आरो अमा राजाया थैयोना थैया नायगोन बेखौ अमा राजा थैयागौ माने बेजों थाफाबाय थागोन आं थैथारा बायदि मोनोबाथाय आं बेखौ गोदोनानै सेरथेगोन आं ओइ नाजुदां माबायदि सयज' खालामबाय थायोलै नों हाफाङाव इसिबां टेव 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 हिनजाव मानसियानो एसे खुगा गोसालै बे हाफाङा बेलेग गार्लफ्रेन्ड नागिरनानै लादो नों मिथिबाय थेंक इउ बाट नोंनि आइडिया नाङा आंनो अमा राजा नुबाय अमा राजा नार्जि बुदा बेसेबां अनो आंखौ नों जेसेबांनो बिनि खोमायाव बायदिसिना सोनानै होआ मानो नार्जि बुदाङा फारसे खोमानिफ्राय खोनानै फारसे खोमाथिं फिउ हगार हरगोन नुगोन सानसे नोंसोरनि तुरुलाबा बेसेबां जोरो गासैबो नों बायदिलाय बहा जाजोबनो अमा राजा नोंसोर आं बायदि जानोबो गोहोबो गैया आरो नोंसोर आं बायदि जानोबो हाखाया नों बायदि जाथारालै अमा राजा नों बायदि सोरबा जागोननानै हिनजाव दसजनसो फ्रियाव होफैबाबो नांथारा आंनो हिनजावखौनो थेवबो नों बायदि जाया आं खिन्थु जौ बथलखौ कार्टुनसे होफैबाथ' जागोन नों आं बायदि हाय बेखौबा हले सानजागोन माबा मोनसे ओइ सन्थला खाफाल दिला सानसे जौनि थाखायनो थैगोन नों है नोंसोर बायदि सैमा फाग्ला फाग्लिखौ रायलायबाय थानो टाइम गैयालै आंहा है अमा राजा नोंखौलाय जों बानानै लादोंना खानानै दोनदों थां बहा थां ओइ बाब्र नोंनि बे मेगन थाइनैखौ ना फारसे गिदिर फारसे फिसा जाबाय थानायखौ ना बख्ल'नानै मार्बल गेलेदों मार्बल नोंनि मेगनजों मार्बल गेलेनो थाखाय नोंनि आसियाबो थांनानै थानांगोन ना हमदोलै बिनि थ्रिसुल बायदि आखाइखौ दिनैनो देखायनो ए मानसिफ्रालाय मा आंखौ हमथालाजोबखालै होद हेगार आंनि मेगनजों नों मार्बल गेलेग्रा दे गेलेलाय एबार एसे गोसा खिफिबाय ओइ अमा राजा खारबायसो हनै साव खिफिना होननानै बारग'लायबाय दा आदो नेक्स्ट टाइम बिनि बिगुरखौनो खुजोबनांगौ बिमा जिबौ सिरियाल नायना बिराद मोजां मोनथारो नामा नोंलाय है र' सिरि सिरि नायनो मा गेजेराव डिस्टार्ब एसेबां जिबौ मोजां मोनथारोबालाय डिस्कभारि चेनेल लगायना हो बेयाव जिब जुनारबो नुगोन आं नागिर सिरियाल नायफुनायाव डिस्टार्ब दा खालामखायो आङो आइलै आफालै मा जालायखो ओंखाम उखैदोंबा हांग्रिमोन दा बिथां आंनाव नङा आं ओंखाम उखैयाखै ओंख्रिबो उखैयाखै दुखु जादों आं मालानिफ्राय दुखु जानो रोंग्राहाय नोंलाय अमा राजा मालायखौल'सो दुखु होग्रा थां न'सियाव थांनानै दुखु जायो थां फिसायालाय दुखु जामारदों नामालै मालाबाबो बेबायदि नुफेरा माथो बेखौ सब बुस्थुआनो फार्स्ट टाइमसो जायो मिथिबाय जाथों एसे दुखु मोनथों दुखु मोनबासो बुजिगोन दा मालाया माबायदि दुखु मोनो गावबो दुखुखौ बुजिनो रोंनांगोन अब्लासो मिथिगोन दुखुआ माबायदि जायो माबायदि मोनो दुखु मोनबा बेसेबां खस्थ' मोनो होमबाबो गावनि फिसाखौ बेबायदि नुबा दुखु मोनफायोना आङो नोंनि बेबायदि अननायावनो खर'आ देरब्रेनानै बेरफ्रां जाबाय मिथिबाय हा इसेबां फिसाला सासेखौ इसेबां फ्रियाव हेगारना होयो नोङो आं माबा मोनसे बुंबा आं दाय जायो हेलौ रं नाम्बार औ आं मोजाङैनो दं नोंहालाय मा खबर भेलेन्टाइन दे खालि लोगो हमगोन दे जागोन आंबो मिथियाहाय भेलेन्टाइन देआ मा बुस्थुथाय दे जागोन लोगो हमबानो जाबाय र' आं नोङो गाबोन फन हरगोन दे आं दा एसे बिजि मा जाखो अमा राजा सोरजोंबा देथारनो होसो जादोंमोन नामा ओइ हांग्रिमोनदि आंहा दुखुआनो दिनै लाख' हालायै जादों नोंहा आरोबाव आंखौ दुखुसो होसिनबावदों ए
दुखुआ लाख'हायै जादों होनबा नोंहा होमबालाय मानोथो लोगोफोरनो दारहरथ'वाखै हा नोंहाथ' मेरला लोगो दङ बिसोरनो दारहरथ'बानो जाबायना नोंनि दुखुखौ आंग्रिमोनदि आंहा बिराद दुखु जादों नों आंनि दुखुआव आरो दुखु जाफिननानै दाहो नों दुखु जानो समायाथ' मा राजा दुखुखौलाय आंसो जानो समायो आंनोसो दुखु होयो नोङो आंखौ सान्तियै दोनगोन ना आंग्रिमोनदि आं सान्तियै थानो लुबैदों आंनि सुख सान्तिखौ सेनानै लाजोबनानै नों माबायदि सुखुआव थानो हागोन नों हो अमा राजा बेनिखायनो आं दिनै दुखु जादों माने आंखौ दुखु होनायनि दुखु जादों नामा नोङो है एक्सट्रा बेलेग टेनसनसो आंहा औ थारमाने आंखौ दुखु जानायखौ दुखु नुवा नोङो हा आंखौ दुखु जानायखौ मालाबाबो दुखु सानखाया नों है रेडिअ' एफएमफोर बायदि पेक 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 बकबाय थागोन बिथिं बिमाया गावरेमा बायदि बें गावरेबाय आरो बिथिंजाय नोंना जेरैबो सुख गैमालालै आंहा होद थाला लां बे न'आव बहा थाङो थां बहा थैयै थैयै थाङो अमा राजा आंथ' नोंखौ मोजां मोननायाव गैला नोंथ' आंखौ मालाबाबो मोजां मोनाखै मालाबाबो आंनि मोखांखौबो नायाखै नों मोजाङै आंखौ जेब्लाबो गोसोम बन्दी हांग्रि मोनदि होननानै बासिबाय थाग्रा र' एबार रं नाम्बारजों खाफागोन आं स' भिडिअ'आथ' जोब्बाय भिडिअ'आथ' जोबोद इन्टारेस्टिं बिराद इन्टारेस्टिं जाखायो बिसोरनि भिडिअ'आ नोंथांमोननो अरिजिनेल भिडिअ'नि लिंकखौ डिसक्रिपसनाव होगोन आं नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय बिथांमोननि अरिजिनेल भिडिअ'खौ भिडिअ'आथ' इन्टारेस्टिंआनो केरेक्टारफ्राबो मोजां एक्टिंफ्राबो मोजां रायलायनाय स्टाइलफ्राबो मोजां आरो केरेक्टारफोरनि नाम लानायफ्राबो नाम दोननायफ्राबो बिराद इन्टारेस्टिं स्ट'रिफ्रा बिराद इन्टारेस्टिं जायो जोबोद माने फानि टाइपनिबो जायो आरो बिराद मोजां मोनो आरो नायनानै माने बिराद मानसिफ्रानो नायो माने कार्टुनबाबो माने एसेबां माने बरिं टाइपनि कार्टुन नङा आरो माने बिराद इन्टारेस्टिं बर'फ्राबो एसे डेभेलप जालांगासिनो दं कार्टुन भिडिअ बानायनायाव बिदिनो डेभेलप जानांगौ जयैनो एसे डेभेलप जालांनांगौ ओमफ्रायो भिडिअ'आथ' बिदिनो गोदान गोदान फैबाय थायो गासिबो बिराद इन्टारेस्टिं जायो नोंथांमोना बिसिनि चेनेलाव थांनानै नायबानो जाबाय चेनेलनि नामा लाब्रा बड' कार्टुन बिराद इन्टारेस्टिं भिडिअ लाबोयो आरो रायलायनाय स्टाइलफ्रा बिराद इन्टारेस्टिं जायो स्ट'रिफ्रा बिराद इन्टारेस्टिं जायो बे भिडिअ अरिजिनेल भिडिअखौ आङो आंनि डिसक्रिपसनाव होगोन नोंथांमोना थांनानै नायबानो जाबाय आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो लोगोसे लाइक खालामनो दाबाव आरो बिथांमोननि कार्टुन चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै बिथांमोनखौ सापर्ट खालाम आरो गोदान गोदान भिडिअ लाबोनो हानाय बायदि लोगोसे आंखौबो सापर्ट खालामबानो जाबाय जाहाथे गोदान गोदान भिडिअ लाबोनो हायो आरो नोंथांमोनखौ एन्टारटेनिं खालामनो हायो बिदिब्ला भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नोसै लोगो मोनगोन बिदिनो गोदान मोनसे भिडिअआव